दिनै नैबे गोथार सानाव गोथार हाबाफारि लानानै जों फैदोंमोन दिसुकटआवहाय जानो गोनां 2022 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय आं नमिनेसन दाखिल खालामनो फैनायमोन दिनै जोङो अलरेडि दाखिल खालामखांबाय बे हाबाफारियावहाय जोंनि मानव गेदेर जोंनि समस्तिनिनो भेरगा समस्तिनि MCLA दावबायसा बर' बिथांजों लोगोसेयैनो जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना जोंखौ मदद होबाय आरो आसा खालामबाय दिनै 45 नं भेरगाव समस्तिनिफ्राय जा आंनि सिबिजाथाव रायजो राजाफोर बा भटार्स राइज बिभिन्न जाथि जनगोष्ठी बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैदोंमोन दा गमामायैनो बिथांमोना जेरैबायदि दिनै नुजाफैदों बेबादिनो आं फैबाय थानाय बे बिसायख'थियाव 100% लानानै बे दोलोनिफ्राय आं बिजाथि महरै आसाम बिधान सभायाव माने सोद्रोमा जानो थाखाय आं हागोन 20निफ्राय 30 बे बदानावहाय आङो देरहागोन होननानै आसा फारिनाय थादों आरो बिथांमोननि बे माबाजों नुदों बिथांमोना देरहानायनि सिमां नुदों हयथ' बिथांमोना बे सिमां नुनानै बुंदों नाथाय जोंनि प्रेक्टिकेल फिल्डआ जेरै बेवहाय 1,60,000निबो बांसिन भटार्स राइज दङ आरो बेवहाय जाथि जनगोष्ठीफोर दङ दा बिथांमोना नैबे गोदान सरकार बे BTCआवहाय गोदान सरकार खालामनायावनो साननैसोआवनो बिथांमोननि बे माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोन्दों जे बिथांमोना मोजां रोखोमै सरकार सालायनो हायाखै आरो थांनाय गोलाव समावबो 17 बोसोर बिथांमोना BTCखौ सासन खालामबाय बे 17 बोसोरावबो मोजां सान्थि भाबै खौस्थ' सरकार बिथांमोना खालामनो हायाखैमोन बेखौनो असिला लानानै दिनै रायजो राजाफ्रा आरोबाव नैबे प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि जेसेबांखिनि बिजाथि होदों दायो BTRआव गासै मोन 15 सिटआव बिजाथि थिसनदों आरो लोगोसे आसामावबो 7 बिजाथि होबावदों गासै 15 बिजाथिफोरनि गेजेरावहाय जोङो 10निफ्राय 12सिम माने बिजाथिखौ देरहागोन होननानै मिजिंथिनो हायो रायजोफोरनि एजेन्डायाथ' जोंनिया गिबियावनो BTR एकर्ड दङ बे BTR एकर्डखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो लोगोसे BTRजों लोगोसेयैनो आसामनि ज्वलन्त समस्या जाय समस्याफ्रा दायो आसामाव दासिमबो दिनैसिमबो दङ बे समस्याफोरखौ जों सुस्रांनांगौ जों UPPL दोलो हिसाबै जुदि जों सोद्रोमा जानो हायोब्ला जोंनि BTRनिफ्राय बा आसामाव होनाय बिजाथिनिफ्राय जों आसामनि थाखाय सिन्था खालामगोन आसामावहाय जेसेबांखिनि समस्याफोर दं बेखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो स्पेसियेलि जोंहा BTCआ गोग्लैसोनानै थानाय बे 35 लक्ष माने जनहादरन आरो लोगोसे 26टा जनगोष्ठीनि माखासे समस्याफोर बिसोरनि समस्याजों लोगोसेनो स्पेसियेलि NDPनि समस्याफोर बे समस्याफोरखौ फोजोबनो थाखायनो जोङो दायो गोख्रों सोद्रोमा सायख'नो नागिरदों नैबे BTCनिफ्राय मोन 15निफ्राय खमैयाव जों माने 10 जनसो सोद्रोमा दैथायहरनो हायोब्ला निस्सयকৈ जोंनि समस्याफ्रा जोबस्रांगोन होननानै जों मिजिंथिदों मन्थ्रिखौथ' जोंनि 1 नम्बराव जोङो जुजिगोन नाथाय जोंनि देरहानायनि गेजेरावबो जों सानलाय हलाय दोलोआ डिसिसन लागोन दोलोआ जायखौ डिसिसन लायो अब्लानो मन्थ्रिनि बिमुंखौबो जों जायखिजाया सोद्रोमाया मोनगोन